खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गसाइगावनि हाब्रुबिलाव गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों BTRनि CM प्रमद बर' बिथाङा। गोबाव समनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि मावखुलिफोर गैयिनि जेंनाखौ नोजोर लाखिनानै थांनाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासैबो जिल्ला बर' थुनलाइ आफादनो मावखुलि गायसननानै होनो खोथा होदोंमोन। बेबादिनो मैया गुबुन गुबुन ओनसोलाव बर' थुनलाइ आफादनि मावखुलिफोर गायसननानै होनाय बादिनो गसाइगावनि हाब्रुबिलावबो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि गायसननो थाखाय BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। बिथांजों लोगोसेनो बे गायसनजेननाय हाबाफारियाव मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, नेहाथारि नीलकान्त गयारी, MLA जिरन बसुमतारी, उकिल मोसाहारी, मिरु पिपेल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांमोना जयै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गवालपारा जिल्लानि पाइकार रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव इभिक्सन खालामनाय जायगायाव दुंहाव थासारि सोमजिदों। बुलडजारजों न'खौ सिफायनायखौ खोनासंनो हायै एबा सहायनो हायैयाव सासे बैसोगोरा सुबुङा जिउ खहा जायो। आनारुद्दिन मुंनि सासे बैसोगोरा सुबुङा मैया पाइकार इभिक्सन खालामनाय जायगायाव बुलडजारनि सोदोबखौ सहायनो हायैयाव रुंसारि जायो। गावनि न'खौ सिफायनाय लोगो लोगोनो हां सरथेनानै जिउ गोमायो आनारुद्दिना। रिपर्टनि बादिब्ला जायगानि सुबुंफोरा आनारुद्दिनखौ कृष्णाईनि ईदगाहयाव जानाजा होहोनो नागिरदोंमोन नाथाय पुलिसनि हानजाया ईदगाहयाव जानाजा होहोनो होआखैमोन आनारुद्दिनखौ। मानोना ईदगाहखौबो इभिक्सन खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो इभिक्सन खालामनाय थावनियाव गुबुन सासे बैसोगोरा सुबुङाबो गावखौनो फोथैना लानो नाजानाय खौरांबो मोननाय जादों। न' सिफायजानायनि दुखुजों गावखौनो फोथैना लानो नाजानाय सुबुंखौ 60 बोसोर बैसोनि फैजुल हक होननानै सिनायथिनो हादों। नाथाय साखाथियावनो थानाय पुलिस जवानफोरा फैजुल हकखौ बोखांनानै एम्बुलेन्सजों देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जायो। बेराफारसेथिं सोरखारा बुलडजार लागायनानै न' सिफायनानै होनायनि हेंथायै दाब दाब ओनसोलाव आमसुवा गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लानायजों लोगोसे आसाम सोरखार मुर्दाबाद बायदि स्लगानजों थासारिखौ दुंहाव खालामदों। आरो सोरखारा मुसलमान सुबुंफोरखौल' टारगेट खालामनानै न' सिफायनानै होनायखौ थाबैनो बन्द खालाम नङाब्ला आमसुवा जेब्लासिमहालागै न' सिफायनायखौ बन्द खालामा अब्लासिम गोख्रों सोमावसारबाय थागोन होननानै दाबि दैखांदों। मिथिनो हानाय बादिब्ला गवालपारानि कृष्णाई पाइकान ओनसोलाव गासै 1000 बिघा हायाव दखल खालामनानै थानाय न'फोरखौ सोरखारा इभिक्सन खालामदों। BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैनाय लोगो लोगोनो राजखान्थिनि बाराबो बारानिफ्राय बारा बारबोगासिनो हमदों। बेनि गेजेरावनो बयबो राजखान्थि हान्जाया बिसायख'थियाव जेरैखि जाया देरहानांगौनि थाखाय गाव गावनि दोलोखौ गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो UPPL ब्लक कमिटिनि बानजायनायाव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो जेराव बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा BTRनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी नुजाथिनायाव UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला प्रमद बर'नि दैदेननाय BTR सोरखारा थांनाय 4 बोसोराव रायजो राजाफोरनो गोबां स्किमनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ मदद खालामबोदों। बेखौ नोजोर होयोब्ला जोंनि UPPL सोरखारा फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव देरहासारनानै हारसिङैनो सोरखार दागोन आरो बे बारनि BTC बिसायख'थिया जागोन साफ्रोमबो बिजाथिफोरनि थाखाय अरनि समायखिरा। जाय बिजाथिया गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो हागोन बेनो जोबथा मिनिगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों गबिन्द बसुमतारी बिथाङा। शिबसागर जिल्लायाव जौनि आयेन बेरेखा जौ दिहुननाय आरो दोनथुमनायनि बेरेखायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। मिथिनो हानाय बादिब्ला एक्साइज बिफाननि साब इन्सपेक्टरनि नायबिजिरनायाव नाजिरा एक्साइज बेंखननि सिङाव थानाय बरबाम, हालुवाथिं, लालिम सापारि, बराकिबारि जायगाफ्राव सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। बे सिग्रोमनायाव मावथिफ्रा आयेन बेरेखा जौ दिहुननो थाखाय बाहायजानाय गंब्रै डिस्टिलेशन मेसिनफोरखौबो हमनो हायो आरो बेजों लोगोसेनो 3400 लिटारसो फेसेवनाय जौ आरो 35 लिटार न'आवनो बानायनाय आयेन बेरेखा जौफोरखौ पुलिसआ फोजोबस्रांदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।